Halo रायजोफोर नोंथांखौ नबजित बर'निफ्राय फिन खेबसे बरायनाय थाफिनबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दं दिनै आं नोंथांमोननि सेराव गोदान मोनसे प्रग्राम नाजालायबाय बे प्रग्राम जाबाय गामिनि मोनसे हाबा बन्दिनि बे हाबाखौ नोंथांनि सेराव दिन्थिलांनो आखायाव लागोन नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय आं भिडिअ जागायजेननो आखायाव लानोसै खामानि मावगासिनो दङ हाबाया दिनै नैया दसे समनि उनाव बयबो नैया माने दौरिया नैया दिनै हाबानि दौरिया दिनै फाइनालि हाबा जाबाय भन्टिनि नबनिता देबिनि नै दे सासे सानै भन्टि एबो भन्टि दिनैनिफ्राय गुवाहाटि बाखि नङा होमबा नैया थिगैनो कंग्रेचुलेसन होबाय एडभान्स नैया रान्दिनिफ्राय जोंहा संगासिनो दङ हाबानि संनाया बरेसे अमा बेदर न नैबे नै अमा ओइया खालिब्रै जाबाय खालिब्रै जाबाय नैबे ना नैबे बिलाहि टप टमेट' नैया रान्दिनिफ्राय जोंनिया सब गामिनि गोजा पुरा दालि अमा बरियासे नैबे सेंग्रा गोदान दै नैबे रान्दिनि गोदान दासो गोदान जयनिं जालांबाय जमा आधार कार्ड पान कार्ड जमा होथ'वाखैनो दा बर्थमान खालि जायाखैनो दै लों दै मोनालिसा आंनो सेराल बायदि जों दायो हाबायाव दोङो दिबिनि हाबायाव गामियाव हाबायाव दोङो गासैबो जों माने दायो मिथिलांनो लाबोलाय मानसिफोरखौ नायबाय थादो सोर सोर फैदो सोर सोर फैया आरो बिसोर आखाम लांगासिनो दोङो दायो जों दसे स्टार्ट खालायबाय दायो खायसे आबौ दंबावो आबौ मा खबर आखाम जाबाय जाया आखाम जाखांबाय न दे जथ' दसे समय दसे रेस्ट ला न गेजेर गेजेर बाय भिरा बारा जादों माब्लाबा दसे ब्लेंक थालाय दसे भिर जालाय जों थेवबाबो माने साननो गोनां जादों दसे मेनेज खालामबाय थादों लांलाय लाबोलाय खालामगासिनो दोङो आखाम दाननो मानसिफोरखौ ओइ भिथोरथिं खैनाफोर दोङो नैया आलासिफोरा आरो नैबे पिल्लि सब गामिनि गोजा बहुद दिन हाबा जायाखै बहुद दिन माने उनाव ज' ज' लोगो मोनलायो नैबे बिबाजै मा देलायदो मा देलायथारदो एथिं आरो खैनाफ्रा नैथिं दोङो ओइलाय खैना पिल्लि दे Betul betul? Ya. Boleh. Deh, za. Za.
Ya, actress, এখন সাইড একবার जिरायगासिनो दङ जों दायो नैया लोगोफोर दोङो न' ओंखाम जाबायना जाया जाखांबाय आइया ओंखाम जाखांबाय नोंसोरबो ओइ खासेया लाजिदो आइथिं बायमुबो दोङो नै बायमुवा नाहरदो बिना बायद'बो दोङो बिना नै आइथिं दोङो सबबो दोनजोबो বঢ়িয়া আছে এফালে আৰু অজিত দা আছে আমাৰ অজিত দাৰ মিছেছ বৌ আছে এই আইथिं নাম্বাৰ হৈছিলো আমাৰ মানে বৈৰাতীসকল বঢ়িয়া তামোল কাটি আছে ইয়া বিৰাট ধুনীয়া ন বিৰাট ধুনীয়া তামোল কাটি আছে मोजां ना खबरा मोजां खबरा बिराद मोजां सिनिया दैया बिराद धुनियासो खबायदो दैयाथिफोरा बरा सिख्ला बैराथि न सिख्ला बैराथि माने बरिया फेस्टिभेल बिसिनिया रिसेपसना आमुख खालि जागोन 22 तारिख खालि 22 तारिख खालि जागोन रिसेपसन बरियासो बिसोरो माने धुनिया करि जागोन आरो खालि ओइया हाबा जाबा मातिसे आमाक बरियासो दे ओइया खालि माइ आदासे गामिनि भन्टि मोनै हाबा जानो फैदों मारै नांखो हाबा जानानै मोजां नांबाय न ओइनो नोंसोर मा जाखो मा जाखो अमा पनिर ना ओइया अमा पनिर ना जाबाय नोंसोरो निरामिस न बे भन्टिया दिनै भन्टिया निरामिसखा दिनै मोनबो जायाखै खालि पनिर जादों ओरैनो गोथाव जादों जाया गोथाव जादों ना ओइया खैना दोननाय थांगोन दायो ओइया खैना दोन थांगोन दा भन्टि मुवा दे थिगैनो होनबा न गोथाव न दे बरिया नैया भन्टिनि हाबा बे भन्टिनि हाबा दसे समनि उनाव 8टासो बाजायाव माने दराया फैसिगोन दसे समनि उनाव Korea sopaibai, rajaber Korea sopaibai, daye naya. Kena ketiun tangkasin dan mau, daye dok kita kena juga, orang das sopaibai, orang sopaibai, itu aja. Kita baik, mari kasih dari kamera, orang kamera mari kita baik cuma Korea sah, kasih kasih, deh, jauh tak baik kan, kita kasih dari ya. Rồi thôi đi. Nó bay kìa. Thôi vậy. Sắn nó là sẽ là sẽ sắn. Cái bác sĩ thằng hai số.
खैनाखौ रसिबाय दिहुनबोबाय नैया दा खैनाखौ नै सिथ्लायाव फज'सिगोन खैनाखौ दिहुनबोबाय